खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि ब्लगानो आं दिनै मोनसे ब्लग लाबोलायबाय नोंसिनि सिगाङाव। बे ब्लगानो जाहैबाय अमा बिथै एवनाय आरोना। जोंहानि आइया एवगोन बेखौनो देखायलांनोसै आं नोंसोरनो जाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थानो हागोन। दिनैहाय ना जोंहा अमा बिथै संनो नागिरदों। बिथै बिखा बिबु आयु बहा खना खनायाव दोनदो बेदरफोरखौबो नालाय जि बुरजाखा। सोर सोर अमा बिथै जाना मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो। नै बेयाव बिथै दङ लाथा खाबाय फुङावनो लाबोनायमोन नालाय। पियास हाना दोनदो सारायाव थाव होबाय। संग्राखौ देखायजागोन ना देखायजाया? जोंना बिमाया देखायजायानो। जोंना मोजांथार बिमाया ओंखायनो देखायथ'वा उनाव देखायगोन र'। मा मस्ला होगोनथाय नै जिरा गरमरिस माबा माबि होजोबथारगोन दा। मस्ला देनो लादों नै बेयाव जिरा दङ, सामब्राम गुफुर दङ, हाइजें दङ, लं दङ, बिराद माबा माबि दं आरोना बेयाव बानलुबो दङ। जोंना बिमाया गामिनिफ्राय फैदों नालाय नै एलाइसिखौनो बेसेबा बुरजा लुंगाफ्रा लाबोबाय आरो। ओंखाम ओंख्रि संनायाव थायै थायै आंहा माबाजोब्बायसो नै। आं सङा आरोना जोंहा बिमाया संगासिनो बाथोन देगासिनो बानलु। टाइम पास बेखौनो देखायनाय जासिगोन। जाय जाय नायनो इन्ट्रेस्ट नायलांबाय थादो। अमा बिथै मैथाबो लाबोदों नै जोंहा मैथा। गाबोनहाय मैथाजों अमा जानोसै। नैयाव पियास होग्रोबाय। एबार माबा होसिगोन बे बेदर माबा मेजेम बिखा आरो मा होनो बान्दा आरो बिबु एम्बार खारोथारो जोंना बे सारायाव संबा बेसे गोथाव जायो। आंथ' संनो रोंखाया उदायखाया बिमा संनायसो जानोसै आरो। बेसेबा बोसोरनि उनाव अमा बिथै मोनजासिगोन। देखायनो नामा महरखौ? नै नायनो हागोन जास्ट साइसखा सिख्लाया। आंथ' ओरैनो भिडिअ'ल' नायदो आरोना सा मालाय सा साराया खारलुंबाय थायो बाला। थावा एसे बुरजा होखायाखैमोन नामा? होदों दा बेनो दा थाव मेरला मेजेम होदोंना? फट'नाय नङा बांद्राय गेब्लेबा गेब्लेना जायो। नै देखांबाय। मा दं इयाव खोन्थालाय आंनो। हाइजें, सामब्राम गुफुर, बानलु, जिरा, दालसिनि। लं होआसै? लं होआखै। अ सारायसो जाखाबाय नै थिगसे जानोसै दा जानायखौ देखायनोसै। नै बाहेरनि भिउखौ नाहरनो हागोन। गोजौआव ना आङो माबा अमा बिथैयाव होनो थाखाय दुन्दिया खाना लायनो नागिरदों आरोना। दुन्दिया खाना लायनो नागिरदों होना दोनदो आरोना। नैबे मानामुनि फ्रेस मोनजासिगोन साननैसोनि उनाव।
गोजौनिफ्राय भिउआ बिदि आरोना लोगोफोर। मैथाबो गायदों माब्लाबा थायहांबाय। दुन्दिया खानोसै आङो। दुन्दियाया गोरलै गोरलैसो बेखौनो फुनोसै अमा बिथैजों गोथावनो जानो थाखाय। अखा हायै हायै बांद्राय रज'दिया जाबाय। माला मोनगोनथाय जानोसो लुबैलायलांबाय।